नाजिबुदां नों मा एसे मोजां बयखौबो हेफाजाब होयो बयनिबो दुखुनि समाव गसङो मा एसे मोजां नों नाजिबुदां बेनिखायनो आं नोंखौ गोसो थोयो आइ लाभ इउ नाजिबुदां बांद्राय खिथिथारो मानसियानो मालाबा गारजाबासो मिथिगोन र' बियो दुखियानो लाख'वाखैया जाबाय दे जाबाय बांद्राय बाख्नायबाय थानांला नुबायना नाजिबुदाङा बेसेबां मोजां नोंसोरखौ दुखुनि समाव हेफाजाब होनो नागिरदों उनाव नोंसोर नाजिबुदांखौ बावनाङा दे जेब्लाबो गोसोआव लाखिबाय था मिथिबाय नाजिबुदाङा जे नोंसोरनो रुम भारा नागिरनानै होलायदों आयजो होननानै बावा दे जेबो नङा दे बेफोरलाय नर्मेलसो आच्छा दाथ' बाइकआ गंसेल' जाबाय सानैथ' थिखोनो हाया दा आं नोंसोरनो एड्रेसखौ हरबा थांनो रोंगोन आरो नोंसोरलाय नैबे अमा राजाया लैथोमा सिङाव एड्रेस हरबाबो आं नागिरनानै थांनो हागोनब्रा बाराद्रायथारबायना आच्छा दे आं एड्रेसखौ नोंसोरनो मेसेज खालामनानै हरनोसै रोङाबा आंनाव फन खालामनानै सोंहरबानो जाबाय आंबो नोंसोरनि उन उन थांफागोन आंबो थांफागोन दे नोंजों जागोन दे होमबालाय आं बाइकआव गाखोनोसै आरो अमा राजा खोथाखौ खोनानानै बोरैबा मोनबाय आरोलाय माथो खालामबावनो नङा होमबा जेबो नङालै बेफोरलाय जाखायो नर्मेल खोथासो फिसा फिसा खोथासो बेफोर गाबोन समफोरनो गोसोखांबानो लिंहरफिनगोन बिसोर जोंखौ औ बिमा बिफायालाय लिंहरफिनखागोन ना जोंखौलाय बिदिब्लाथ' मोजांनि बाथ्रा नाजिबुदां फैद' र' बिसोरखौ गारि थिखोना हरग्रोनि बिसोरनि उन उनसो थांगोन ना जोंबो हिमाल दसे रायलायनो होनबाबो मोना बाला मालायखौ हेफाजाब होनायावनो बोरायलांगोन बि मालाबा नै टमटमाबो फैखाबाय नोंसोर सिगां सिगां जादो दे आच्छा दे बिदिसो जालायबाय औ होखारजालायबाय दा आलायसिलाय रुम भारा नागिरगासिनो नो मोनथों एसे बिमाजों नांलाय जाग्राया दा माबायदि मोनदों हाबा जानायनि मस्लाखौ उन्दै बैसोआव हाबा जानायनि मस्लाखौ मोनथों दानो मोनथों दरखार गैया बहा गोदाव सोराव जाहैयो जाहैथों जेबो खबर लाथारा आं आरो नोंनाव माबा मोनसे बुंहरोबा बुंबानो जाबाय आइया दरखार गैया होनदों होननानै जागोन दे थेंकुरु नाजिबुदां जोंनो रुम भारा नागिरना होनायनि थाखाय जेबो नङा दे दालाय माथो खालामगोन नोंसोरलाय माथो खालामनो माने माबा मोनसे जासिगोन दे इउटुब चेनेल दंखायोना जोंना इउटुब चेनेलजों जागोन आच्छा मोजाङै सोलिदोंबाथ' मोजांनि बाथ्रा हाफां गेसथ' गैयाहाय दाना नोंथ' अदाबावसो संनांसिगोन आंल' सङाहाय अमा राजाबो संगोन जों सानैबो फाला बदल संलायखागोन ना अमा राजा औ दे होमबालाय नोंसोरो थादो जोंबो थांहोलांनोसै औ जों थांहोलांनोसै थोदे नाजिबुदां थेंकिउ नाजिबुदां जेबो नङा दे रुमाथ' बारा मोजां नङाहाय दाम खमनि रुमालाय माथो मोजां जानोब्रा दाथ' उफाय गैला अदाबावसो ओंखाम संनांसिगोन एफा गरमाव गेसनि जगार खालामदो दे अमा राजा फैसा गैयाबालाय बोरै गेसनि जगार खालामनांगौ जाखोब्रा आंलाय आं दुमफावनिफ्राय 5,000 लाबोदों दुमफावा अमा फिसा बायनो मोननो आच्छा होमबालाय गेस नागिरहैनोसै आं नों गेस नागिरनानै लाना फैदो अब्लासिम आं रुमखौ एसे साफा खालामनानै रिल्स बानायबाय थानोसै आच्छा दे बेखौनो खालामनांसिगोन आंहा फेसबुकआव एक्टिभ थानांगौ दा मा जानांगौ दे ओरैनोबा फलोवारफोरानो गैथारा आंहा आरो दा खामानि मावनायावनो भिडिअखौनो बानायनो बावना थागोन आंहा आरो खामानि मावबा जि भिडिअ बानायनो बायो आं मालायफोरा बोरै ओंखाम ओंख्रि संनाय मानि भिडिअ लायो आंलाय माथो बाथोगारो बिदि बाबा आं बोरै इउटुबार जानो दे बोरै गिदिर ब्लगार जानो ओमफ्राय दा रुम साजायनानै मेंनानै थासिगोनसो आरो आंहा सिख्लायै जाना थानाय मोनब्ला बेसे मोजां मोनो दा बालनि हाबा जाना लानाय मोनबाय दा मस्लाया दासो मोनदों दा आइया फन हरदों होखारजानायखौ मिथिनानै आंखौ अननो थाखाय फन हरदों खोमा रायलायनि हेलौ बहा दङ नोङो आयै नों खौरांखौ मोनबाय नामा बिहाव बिखुनजोजों होखारजानायखौ नों आंनि थाखाय टेनसन जादों नामा आयै बालावबो टेनसन जायाखै आं नोंनि थाखाय दासो मोनदों दासो आफनाखौ दामनानैसो पेट मोसानोसै आं नै गोदो आंजों थोरसि सुनो होबा नांलाय थोरसि सुग्राया हौवानि न'आव महारानि बायदि जाहैनो नागिरनाया दालाय माथो होखारजादों आंथ' मोजांसो मोनथारदोंहाय आयै बिदिनो जा नोंसोरो बिदिनो जा आंखौ रायनोसो फन खालामदों होमबा आंहा दुखु जानानैसो फन खालामनो सानदों नोंखौ मानो दुखु जानो गोदो नोंसोरनि खोथाखौनो साननानै फरायनो होबाय रायनानै एसेबाबो खामानि दामानि मावनो फोरोंबाय दा हनै देरनाय लोगो बिमा बिफाखौ नांला हाबा जानो एकदम ख्लाब नों बे बोराय हौवाजों थांबाबो मोजाङै सान्थियै रायजो मोनजागौमोन मिथिबाय बोराय हौवाजों थाङालासिनो हनै सेंग्रा गोरलैजों थांनानै दा बोरै मोनदों बोरै मोनदों मोजां मोनदों बुंबा मोजां मोनदोंना बिदिनो था बेफोरबायदिनो आलाय सिलाय गिदिंलायबाय था नोंसोरो बिमा बिफानि रायनाय बुंनायखौ बिराद बिखा बिख्लोआव थिर सुनाय बायदि मोनोमोन ना नोंसोरो बिमा बिफानि रायजो जानायखौ बिराद गोथाव नुथारदोंमोन ना दे रायजो जा बेबायदिनो आलाय सिलाय आयै बिदि बुंनाङा ना जों होखारजानायखौनो मानो बिदि बुंनांगौ दे हायोबा फिसाजो होननानै अननांगौसो दरखार अननो
बिमा बिफाया अननानै बायदिसिना फोरोङो बुजायो बुजायनायखौनो रायनाय बायदि मोनोब्ला दालाय मानो अननो अननायाव गैथारा माबायदि रायजो जायो मोजाङै रायजो जादो बेवहाय जोंखौ जेबो डिस्टार्ब खालामहरथारना फैसा नांगौ मा नांगौ होननानै जेराव दङ मोजाङै रायजो जा हाजिराफोरा माव बेवहाय बिमा बिफाखौ उनावहाय खस्थ' दाहोफै मिथिबाय बा बिदिसो जाबाय आरो बिमायाबो आंखौ उल्था मोजांसो मोनथारबाय माथो बियो होखारजानायनि ना मा खालामबावनांगौ दे फेसबुकनि फैसायाबो 15 दिननि उनावसो मोनगोन दा दुमफावनि हरनाय फैसायाबो सानबेसे थांगोन बेबा अमा राजाया गेस सिलिन्डार लायनायावनो जोबजोबखासिगोन बियो फैसाया ओमफ्राय ओंखाम ओंख्रि बायनायावथ' खम फैसा थांगोन माइरं दैरं बायनायाव आंथ' बिदि मालाबा बायफेराखै दा मा जानांगौ दे बालनि आं बाबायसो रायजो जानो बालनि नांगौबा खारनानै थायगोन आंबो जेनेबा रसमायाबा खारबाय आंबो बिदिनो गोदाव सोराव बहाबा गोमालाबायना थाहैनोसै बालनि बुं नों मानसिफोरखौ जि अनो आरोना ओमफ्राय मानसिफोरखौ अननायावनो आंखौसो अननो थालाङो गावहा आंखौबो गोसोखांनांगौ बाल गोसोखाङोथ' नोंखौबो नाथाय गोसोखांदों होननानै गोसोखांबाय थाबाल' जायाना नोंनाबाथाय बिदिनो थार बालनि ओमफ्राय फेसबुकआव आंखौ फट' टेग खालामनो होनाया मा जाखो दे आं बेफोरखौ रोंलाय लाङालै होमबा आं टेग खालामनानै होगोन दे जागोन दे ओमफ्राय नोंसा बिनानाव अखाफोरा आंखौ गाज्रि मोनगासिनो दङ नामा आं बेफोरखौ ताल लाबाय थायालै नोंना बिनानावा आंखौ दाखालि मेसेज खालामनानै रायहरबावदोंसो आच्छा ओंखायनो आङो बोरैबा मोनबाय थादों आरो ओमफ्राय नाजुबदां आं नोंसा न'आव थांगौमोनहाय आलासि जानो मानोलै नोंहा फरायनांगौ गैया नामा क्लास गैयामोन नामा नोंहा ओरैनो आरो नोंसा आइखौ गोसोखांदों नोंसा आइया जा इन्टारेस्टखा मालाबा लानानै थांगोन दे आं जानला मानला थांग्रोलाबायनाङा ओमफ्राय नाजुबदां आंनो अननानै माबा मोनसे गिफ्ट होदो बाल मा गिफ्ट जायखिजाया मालाय बयफ्रेन्डफोरा गार्लफ्रेन्डनो होयो नों आंनो होआ आरो होगोन दे होदो बाल माबा मोनसे प्लिज मा नांगौ आइफन मा आंनो आइफन नांगौ प्लिज आंनो आइफन होदो बाल आइफननि दामखौ मिथियो नों मिथियोथ' आरो होमबा मानो नांगौ नोंनोलाय आइफनखौलाय आंनाव एसेबां फैसा गैयाना आयौ बाला आइफन गिफ्ट होसो जायो मानसिफोरा नोंबो होदो बाल आंनाव आइफन होनो हानाय फैसा गैया नोंसाथ' माहाजोन ना आंनि बिमा बिफायासो माहाजोन नाथाय आं नङा बेनिखायनो अननानै आंनो आइफन दाबि बाला बयफ्रेन्डआनो गार्लफ्रेन्डनो गिफ्ट होआ आरो बयफ्रेन्ड आरो गार्लफ्रेन्डनो गिफ्ट होनांगौ बे नङाना गार्लफ्रेन्डआबो होनांगौ बयफ्रेन्डनो मा नांगौ नोंनो आंनो जेबो नाङा हे बाला खिन्थु आंनो आइफन नांगौ दे आंनि बार्थडे फैगासिनो प्लिज नाजुबदां गैयाबा बहा मोननांगौ जाखोब्रा बिदिबा आं बोराबगोन बोराबबाबो आं होनो हानाय नङालै मालायनोबा आइफन होनो हायो आरो आंनोबा होआ बालाबो रायलाया आं नोंजों नों आंखौ अनखायाबो नों आंखौ मोजांबो मोनखाया बेनिखायनो आइफन होनो नागिराखै आरो नांला आंनो नोंबायदि हौवाखौ ब्रेकआप मा आखल जाखो बे आइफन होआबानो ब्रेकआप खालामलायनाय दानि मोजां मोननाया होमबा आइफनजोंसो रुजुलायनाय जाबाय होमबा बे खेबाव आंबो हले जेबो फात्ता लायालै जायखि आइफननि थाखाय बोराबनानै थाया मोनथिया आं बेफोरखौ आइफन बिनायखौनो होनो हाया आरो बे नाजुबदाङा एसेबां माहाजोननि फिसाला जानानै आंनि उनाव फैगोन साननाया बालावबो फैफायासै माथो माबायदि मानसि बियो आयौ बाया बदतमिज आंनि उनाव फैफा मालासै आंनो आइफन होनोबो हाया आरो बियो बदतमिज माहाजोन हौवा गोसथोनाबो लाबायदि गैया बाला आयौ बाया मा होनदों नों थफिराम लोदोदो बाबु आं बिराद नायनो मोजां औ ब्रा लोदोदो बाबु बिराद नायनो मोजांलै नोङो मा लोदोआ नायनो मोजां नङा नामा लोदोआ नायनो गाज्रि सोर खोन्थानाय लोदोफोरनिख्रुइसो रानथें गाज्रि नुबावो सोरखौबा मिथिबाय जों लोदोफोरखौ बेसेबां साइज नुयो अमा बायदि बाप बावै अमाया साइज नामा मानि साइज नङा अमाया बेसेबां साइज नों मिथिगौ मालाबा अमाखौ मोजाङै खाथियाव थांनानै नायथां अमाया साइज नंगौना नङा बेवहाय मालायखौ लोदो होननानै बुंफैनो हाबाय नोंनि दार जाखायाखै मिथिबाय आयौ नोंहालाय माखौ गाबखोसै हा दावसो देलाय आयौ बाया दुखु बाप बावै मानि दुखुलै दुखुआ आरो नोंनोलाय मानो नांगौ थफिराम थफिराम नों थांदो थां आंबो दुखुनि बाथ्राखौ खोनासंगोन ओमफ्रायसो थांगोन आं बिराद दिस्टार्ब जाबाय बे मानसिया मा जादों बुंलाय आयौ बाला माथो बुंबावनो आरो जायखौ आं गोसो
थोदोंमोन बेयो आंखौ गोसो होनानैनो गोसो थोआ मा जालायखो नारजि बुदांलाय मा खालामलायखो नोंखौलाय बेनोथ' जेबो खालामाबो थमिसा आं माबा मोनसे बिबाबो जेबो होआ आंखौ गोसोखौनो थोआ बियो गोसो थोलायनाया बुस्थु होलायबासो जायो आरो बेनिखायनो जों बायदिखौ गोसो थोनांगौलै बदतमिज नों बायदि महर गैयिखौ गोसो थोआ आं बापावै आंनाव महर गैया नोंना मेगना खानि नामालै दावसि देलाय आंनाव मेगन दं गन्थं दं मुसुगुर दं मानि महर गैयालै आंना बदतमिज नों नायनो समायना नङा मिथिबाय आं नायनो समायना नङा दुखु जाबाय थानाङा दुखु जायाबा जायो जे आं बेखौ एसेबां गोसो थोयो बेयो आंनो गिफ्टखौनो होआ आं बेनो गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि संनानै हस्टेलाव लानानै थांबावोसो गावसो जाया दा आं एफा मोजां मोनो दा आं बेनाव माबा मोनसे बुस्थु बिबाय बेखौनो होआ आरो आंनो मा बुस्थु बिदोंमोन नोंबा बिदोंमोन आरो माबा मोनसे बाय आयौ मा बुस्थु बिदोंमोन बेबा बियाखै बे आइफनफोर स्कुटिफोर नोंसो मिथिगौ आंनाव गोसो थोनाय सिख्ला गैयाबाबो आंहा एक्सपिरियेन्स दङब्रा ओइ र' आं रायलायजोबनिब्रा नोंजों मा रायलायनो बुं आंनो सोमस्रिखौ रायथिनानै होब्रा दरखार गैया आं मोसौ दालालि नङा मा मोसौ दालालि होननानै बुंखो आंखौ मोसौ दालालि ओइ दुफाव मा मोसौ दालालि होनखोलाय ओइ र'